जों गामिनि जोबथा न'खरा बेनिफ्रायनो सुरु जायो। थ' गावबागाव न'खर न'खरनि मानसिफोरा थिग बेफोरबायदिनो लांगोनानि लामा दरखं मोखाङाव फैनानै बेफोरबायदिनो खुलुमगोन। खुलुमनानै ओमफ्राय आरो बिदिनो थिग माने नाव सिङाव गावबागावनि फुल प्रसाद बेफोरबायदिनो जिथु माबा माबि थायो फुजानि फुल प्रसाद, बेफोरखौ माने नाव सिङाव सोनानै हरगोन। बेनिफ्राय बेखौनो धुप धुना सावनानै मानानै थुनानै हरगोन। थ' बिदिनो नुलांबाय थागोन नोंथांमोना, गामि गामि जों बिदिनो गिदिंलांबाय थागोन। ओमफ्राय जेब्ला गामिया जोबो, अब्ला जोङो बेखौ दैमायाव लांनाय सुरु जायो। जय। बुरिया खानायफ्रानो खानजि गोजा। गाव फैबायलै इउटुब चेनेलाव, खनगाबो फैसिगोन, मिजिङाव फैसिगोन, हरियाव फैसिगोन। हा औ। बिखायाव फान। हामबाय फुजा। जोंनि गामिनि बेमार आजार गासिबो। Cameraman. दे मामार होयो मेथाइ। अब्ला लोगोफोर, बे देरा दैया गामिनिफ्राय थिग माने 1 किल'मिटारसो गोजानाव जायो। बेनिफ्राय थिग माने गामिनि लामाया बेनोमोन। ओमफ्राय दा माने गामिनि मानसिफोरा जोंखौ बिसोर बिदाय होफैबाय। बेनिफ्राय जों दा बेयाव माने हिनजाव मानसि, लेडिस मानसिफोरा थांनो मोना बे फुजायाव। थ' बेनिखायनो माने लेडिस मानसिफ्रा गामिनि लास्ट जोबथा लामासिम फैनानै जोंखौ बिदाय हरबाय। ओमफ्राय दा बिसोरो गाव गावबागाव न'फोराव थांफिनजोब्बाय गामिनि मानसिफ्रा। थ' जोङो दा हौवा मानसिफोर गोजासो बेफोराव थांगासिनो दङ। थिग माने दा जों दा थांगासिनो दं। ओमफ्राय दा जों बे नावखौ जोङो लांसिगोन दैमायाव, देरा दैयाव। थ' बेयाव जोङो फुजा हैसिगोन। थ' ओमफ्राय आं बेयावबो देखायबावगोन नोंथांमोननो, नोंथांमोना नुबाय थागोन गासिबो। नायबाय था भिडिअखौ स्किप खालामालासिनो। थ' डाइरेक्ट दैमायाव लोगो हमहैसै। अ लोगोफोर, भिडिअखौ नायबाय जुदिया नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानैबो होदो आंनि इउटुब चेनेलखौ। थ' साबस्क्राइब खालामनायाव नोंथांमोननि जेबो थाङा, साबस्क्राइब खालामनाया बिलकुल फ्रि। थ' गाहायाव नाय, रेड कालारनि साबस्क्राइब लिरनाय थागोन, बेखौ साबस्क्राइबाव बुनानै हो। थ' बेल आइकनखौबो थुनानै हो। जोङो दा दैमायाव सफैबाय। थ' दैमानि सेरावनो माने मोनसे जों बेखौ फुजाथिलि बानायदों। थ' बेयाव जोङो फुजाथिलिखौ जों। फुजा सुजा होखांनायनि उनावहायनो जोङो बे नावखौ दैमायाव फोजावनो थाखाय हाबाफारिखौ लानाय जागोन। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था, मोरैजाय मा खालामो फुजा सुजा गासिबो देखायजोबगोन आं भिडिअखौ। ओं। दायो फुजाया जोबस्रांजोब्बाय। थ' फुजानि भिडिअखौ आं गासिबो लाजोबनाय जायासै, मानो भिडिअआ बिराद गोलाव जालांबाय थागौमोन फुजानि भिडिअखौ लायोबा। थ' बेखायनो आं माने ससेल' लानाय जाबाय। बेनिफ्राय दा फुजाया जोबस्रांजोब्बाय, दाथ' बेखौ माने दैमायाव फोजावहैनायनि सम सफैबाय। थ' दैमायाव फोजावहैनायनि सिगाङाव माने मोननै मोनथामसो नियम दङ। थ' बे नियमखौनो दा माने खालामगासिनो दङ। ओमफ्राय दा नियम आरो एसे दङ, आं नोंथांमोननो भिडिअ गासिबो देखायलांजोबगोन। नोंथांमोना गासिबो नायबाय था, लासै लासैनो आं देखायलांजोबगोन नाजागोन। थ' भिडिअखौ नायबाय था। सादा थैथ' साद खालामोथ' बेखौ। भगवती महारानी आयै दिनै नों आइनि जोंनि बोसोरखिया दिनै नै आयै दैनि रुगुङाव नों आइनि फुजाखौ दिनै नों आइ महारानी भगवती महारानी दहाय सनानि दिनाव साइदे नायथु उथायदे उथायदे बिसिना हो बिना बिसोर सानजा हानाय रखमा ओइ रजं ओंखारदों नामा नाय खर' ओंखाराखै ना? ए आं रुजों सिदा जादोंना जायाखै नाय दे सासेया। सासेया बेखौ दे। जय भगवती महारानी जय। सानदाय गिदिंनायखौ सान। जय। जय भगवती महारानी जय। सानदै सोरबा दे आं सानसै दे दे ज' होबा थादो दे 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 आयै गासिबो जोंनि भक्त आरो फिसाफोरनि बै गामिनि जोंनि रिक्लेमेसन गामिनि खिनाय हासुनाय बेमारखौ दे आयै भगवती मा रानि महारानी नों गासिबो बुथुम बुथाम आयै नों आयै लांसै सैथ'निगिरि सैथ'आव थांनांगोन माननिगिरि मानाव थाखानांगोन आयै दहाय औ जय भगवती महारानी जय भगवती महारानी जय। जय। भगवती महारानी जय। बाय खनाजों दे बाय खनाजों बाय खनाजों लांखाबाय। उनथिं नायफिना दै दैयाव माबानानै थब्ल'नानै लासै ओंखारनानै नायफिना दे उनथिं नायफिना औ नायहरफिननाङा ओरै थब्ल'नानै ओरै मोखां जानानै फैदो। दे ओरै सिदा थांबानो जायोब्रा। थ' दायो दैमायाव फोजावनो थाखाय थांगासिनो दङ। बेयाव माने जाय फुजाफोर होग्रा माने बेफोर सब फैनो मोना, थ' बिदिनो साफा सानैल' मानसि फैफानो मोनो। दा बेखौ दैमायाव फोजावनो थाखाय फैबाय जोङो। बेनिफ्राय जोङो दा सानैसो दंफैयो। ओमफ्राय दा बेखौ फोजावखांनायनि उनावहाय ना हरनोबो मोना नो बेखौ, माने बे गोदोनिफ्रायनो नियम बिदिनो। थ' दा आंबो बेनिफ्राय थांला। एसे जोंबो दा माने दैसिम जोंबो थांला। थ' बिसोरो थांनानै माने फोजावनानै फैसिगोन। बिदि खिथुमोनथिंजाय माने फोजावहरनानै नाहरफिननो मोननाय बिदि माने नियम गैयानो। थ' बेखायनो बेनिफ्रायनो एसे लाहरनोसै। नाखौ लांथारनो लांबाय था नङाबा ओइ एसे गोजानाव। दाथ' दायो फुजा सुजा जोबखांजोब्बाय आरो जोङो नावखौबो दैमायाव फोजावहैबाय। थ' भिडिअआ इसेबावनो जोब्बाय। थ' नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, साबस्क्राइब खालामनो बेल आइकनखौबो थुनो दाबाव, जाहाथे आं जेब्लानो भिडिअ हगारो अब्ला नोंथांमोननिसिम नुजाहैयो। थ' दिनैसिम अब्ला भिडिअआ इसेबावनो, गोजोन्थों।